अदालगुरियाव अदालगुरि जिल्ला फार्मार सेल UPPL बानजायनायाव सार्टिफिकेट राननाय हाबाफारि लादों। नंगौ अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय BDF मावखुलियाव फार्मार प्रडिउसार कम्पानि ग्रुपफोरनो सेन्ट्रेल UPPL फार्मार सेल आरो अदालगुरि जिल्ला फार्मार सेल UPPL बानजायनायाव प्रमद बर' बिथाङा अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोन 30 FVC ग्रुपफोरनो सार्टिफिकेट राननानै होदों आरो बेबायदिनो मिरु UPPL आबो आबाद बिथिङाव गोख्रों जौगानाय लाबोनो थाखाय मोन 100 FVC ग्रुपफोरनो 2 लाख राङै होनाय जागोनखौ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथियो UPPL गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। दिनै अदालगुरि जिल्ला जोंहा फार्मार जि सेल दोङो UPPL हान्जानि बिथांमोना 30 FPC फार्मार प्रडिउसार कम्पानिनो सार्टिफिकेट राननाय हाबाफारि लादों आरो बेवहाय अदालगुरियाव 30टा FPC रेजिस्टार जाबाय आरो बे 30टा FPCआ गुबुन गुबुन बिफानाव खामानि मावनानै बे ओनसोलनि आबादारिफोरखौ लानानै रांखान्थि जौगानायाव जोबोद गोख्रों खामानि मावनो हागोन आरो जोङो BTR सरकारनिफ्रायबो देग्लाय बोसोरनिफ्राय थांखि लादों। देग्लाय बोसोराव जों गिबियाव 100टा जोङो FPC ग्रुपनो फार्मार प्रडिउसार ग्रुपनो 2 लाख रां अनसुंथाइ होगोन बिथांमोना जाहाथे बायदिसिना खामानि मावनो हायो आरो जोंनियाव दायो जाखांबोनाय आबादारिफ्रा जोबोद गोख्रोङै आवगायबोगासिनो दङ। मोनफ्रोमबो जिल्लायाव गोदान FPC FPO रेजिस्टार जादों आरो बेफोरनिफ्राय जों हमनो हायो जे बड'लेण्डआव फैबाय थानाय समाव आबादनि जांख्रिथाया जोबोद थाबैनो जागोन आरो बेफोर हाबाफारियाव गोख्रों बिफाव लानायनि थाखाय आङो फार्मार सेलखौ धन्यबाद होदों आरो मिजिंथिदों बिथांमोना डिपार्टमेन्टजों लोगो नांनानै गभर्नमेन्टनि गुबुन गुबुन एजेन्सिजों लोगो नांनानै बेंकजों लोगो लानानै नेटफिजों लोगो लानानै नाबार्डजों लोगो लानानै आरोबाव गोख्रोङै जोंनि आबादारिफोरखौ लानानै खामानि मावनो हागोन बेखौ आं मिजिंथिदों। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 30 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125 नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ RC इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायनो हागोन।